गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै आसाम नाङै बिटिआर ओनसोल आरो लोगोसे बर' कसारी जि काउन्सिल दङ जथायै जिल्ला आरो दखरा पर्यायाव इउनिट पर्यायाव सानसेनि हाबाफारि लानानै बिटिआर वेलकाम खालामनाय बिटिआरखौ लं लिभ होनाय आरो लोगोसे बर' कसारी जि वेलफेयार काउन्सिल दङ बेखौ वेलकाम खालामनाय साइकेल रेलि आरो बाइक रेलि आरो लोगोसे गोबां गामि ओनसोलफोराव बे मेलखौ लानाय जादों रेलिखौ लानाय जादों। कारना जाहैबाय जे जों जे थांनाय 27 जानुवारियाव जि गोरोबथा मोनबाय बर' पिस एकर्ड आरो बे बड' पिस एकर्डनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै आफाद आरो इउबिपिअ जथायै जि भारतनि हम मिनिस्टारनि प्रेजेन्सआव जि सिगनेचार होबाय बिनि गेजेरजों जायफोर क्लजफोरखौ जों मोननो हाबाय बे गासैबो क्लजफोरा बर' हारिनि आबुङै आरो उदाङै जौगानायनि थाखाय आरो मेक्सिमाम लेभेलनि बर'फोरनि जि हप्स एन्ड एसपिरेसन दङमोन जोंनि माखासे जि राइट्स दङमोन बेखौ लानानै बेयाव क्लजफोरखौ इनक्लुड खालामनाय जादों। आरो बे जि दफाफोरखौ जों मोनबाय जि इन्सटिटिउसनफोरखौ मोनबाय जायफोर पावार एन्ड फांसनखौ जों मोनबाय बेयाव जे डाइरेक्ट फान्डिं मोनबाय डिसिएसपिनि जि जोंनि सायाव जोङो जि बे शेयारिं खालामनो हानाय क्षमताखौ जों मोनबाय आरो बेजों लोगोसे जोंनि जायफोर इन्सटिटिउसनफोरखौ जों मोनबाय सेन्ट्रेलि फान्डेड जोङो गंब्रै गंबा जायफोर माने इउनिभार्सिटि आरो एनआइटि जों मोननो हाबाय बे गासैखौबो लानानै रायजो राजाफोरनो जोङो मिथिहोनांगौ दङ रायजो राजाफोरनो जों स्पष्टयै खिन्थानांगौ दङ। गोबां जायगायाव बरायनाय हाबाफारि लादों मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टखौ लानानै पाब्लिक रेलि आरो पाब्लिक मेल जादों नाथाय मोनफ्रोमबो जायगायाव जोंनि दैदेनगिरिफ्रा खौसेयै जयै समनि आंखालाव गोबां उसुबिदानि थाखाय ज' थानानै रायजो राजाजों जों सावरायनो खाबु मोनाखै। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु फरायसा आफाद माहारिनि आफाद रायजो राजानो जोंहा खिन्थानांगौनि मोनसे डिउटि दङ जोंहा रेसपन्सिबिलिटि दङ। दा बे डिउटि आरो रेसपन्सिबिलिटिखौ जोङो सल्जार खालामनानै रायजो राजानो थारैनो जोङो बर' हारिया नैबे बड' पिस एकर्डनि गेजेरजों जों मा मोनखो आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौब्ला जोङो माब्रैहाय खामानि मावनांगोन आरो बेखौ फैबाय थानाय समाव इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो भारत सरकार आसाम सरकारखौ जों नारसिनलांगोन जों प्रेसार होगोन आरो अलरेडि जोङो भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जोङो प्रेस खालामदों नैबे बाजेट सेसननि गेजेरजों जाहाथे जोंनि मेक्सिमाम जायफोर इमप्लिमेन्टेसन जानांगौ बिथिं जायफोर इन्सटिटिउसन बा जायफोर माने बेबस्थाफोरखौ जों मोननांगौ बेखौ गोख्रैनो सुफुंनानै होनांगौ बे बाथ्राखौ जोङो बुंदों। दा बेखायनो बे जि हाबाफारि वेलकाम जि सेरेमनिनि हाबाफारि वेलकाम सेरेमनिनि माने साइकेल रेलिनि हाबाफारि बा बाइक रेलिनि हाबाफारि रायजो राजाखौ आङो गोसो सिंनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो हांख्रायदों खावलायदों गोसो गोरबोजों आङो खावलायदों जाहाथे नोंथांमोना बयबो बाहागो लायो बयबो जाहाथे बे बाइक आरो साइकेल रेलिखौ गाबोन 2 मार्चनि बे गोथार मोनसे सानाव जाहाथे नोंथांमोना बयबो वेलकाम खालामनानै बाहागो लायो बेखौनो आङो रायजो राजानिसिम मोनसे आपिल खालामबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो 20 फेब्रुवारियाव बिथांखौ जेलाव हरफिनो बिथांनि हेयारिंआ माने पस्टपन जानायनि उनाव जोङो सानसेनि उनावनो जोङो भारत सरकार आसाम सरकारखौ जों खावलायदों जिहेतु बिथाङाबो वान अफ दा सिगनेटरि बिथांनि प्रेजेन्सआवनो अमित शाह आरो भारतनि प्रधान मन्त्रिया माने साखि हिसाबै थाबाय आरो बिनिखायनो जिहेतु जों गोजोन लुबैयो बिथाङाबो गोजोन नागिरनानै सरकारनि सायाव बिसास लाखिनानै दिनै भारत सरकारजों सावरायनानै सुक्तियाव सिगनेचार होबाय आरो बे बिसासा जिहेतु भारत सरकारनि सायाव बर' रायजो राजाफ्रा दङ एनडिएफबिनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्राबो दङ भारत सरकाराबो बे बिसासखौ जोंनि सायाव लाखिनांगौ आरो बे बिसासखौ खोमानाङा। बेनिखायनो जों भारत सरकारखौ आपिल खालामदों जे सान्थि लुबैग्रा गोजोन लुबैग्रा रायजो राजाफोरा जे गोजोनखौ लुबैदोंमोन दिनै मोनबाय आरो जि दफा एकर्डखौ जोङो लुबैदोंमोन दिनै मोनबाय। दा रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव हरफिनाबासिनो बेखौ रायजो राजाजों गोरोबनानै थांना थानो थाखाय खामानि मावलांनो थाखाय स्कप होनांगौ बे बाथ्राखौ बुंदों आरो दिल्लीयाव थांनानै भारत सरकारनि जायफोर अफिसार बिथांमोनखौबो बुंदों जोङो जे रन्जन दैमारि बिथांखौ गोख्रैनो दिहुनफिननायनि बेबस्थाखौ लानांगौ बेखौ पेरलाव दिहुन रेगुलार बेल हो
बा इन्टारिम बेल हो जि प्रक्रियानो जाया मानो बिथाङा जोंनि गेजेराव फैफिननानै गोजोन मोनसे जिउ बा गोजोन मोनसे थासारिनि गेजेरजों रायजो राजाजों गोरोबनानै रायजो राजानि खामानि मावनो थाखाय बिथांनो स्कप होनांगौ बे बाथ्राखौ भारत सरकारखौ जों बुंदों आरो आसाम सरकारखौ बुंदों आरो पलिटिकेल जि एमनेस्टिनि बाथ्रा पलिटिकेल उइलनि बाथ्रा बे बाथ्राखौबो जोङो बुंदों दा बेखायनो रन्जन दैमारि बिथांखौ उदां अख्राङाव लाबोफिननो बा न'आव लाबोफिननो थाखाय जोंनि गासैबो एफर्टआ कन्टिनिउवासलि बे थागोन आरो जों बिथांमोननि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजोंबो जों सावरायगासिनो उनावबो जों सावरायलांगोन स्कुलखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि भेरिफिकेसन सोलिबाय थादों बेयो नर्मेल आसाम सरकारनि मोनसे प्रसेस आरो बिनि गेजेरजों जायफोर फरायसालिया सरकारि जागोन बेथ' जाखागोन आरो जायफोर थालांगोन माखासे कन्डिसनेल ग्राउन्डआव जोङो बे दफायाव लिरनाय दङ बेयाव बे दफानि गेजेरजों बर' मिडियामनि भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि थाखाय बेयाव लिरनाय जादों दा बेखायनो जोङो उइदाउट एनि कन्डिसन क्राइटेरिया जाहाथे फैबाय थानाय समाव बर' मिडियाम थांना थानांगौनि थाखाय बर' रावा थांना थानांगौनि थाखाय भारत सरकार आसाम सरकारा बर' मिडियामनि स्कुलफोरखौ आसाम सरकारा स्पेसियेल इनिसियेटिभ लानानै गासैबो फरायसालिफोरखौनो गालाङाबासिनो प्रभिन्सियेलाइजेसन खालामनांगौ होननानै जोङो प्रेसार होदों आरो बे जिहेतु दफायाव लिरनाय दङ फैबाय थानाय समाव बे दफानि गेजेरजों जेला खामानि मावगोन बिनि जि खामानि बे आबुं जागोन होननानै जों सानो आरो बेयाव जुदि माखासे दान्थे बिदान्थे फैयोबा एबसुनिफ्राय बेयाव स्ट्रंलि रल लानाय जागोन। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गाबोन 2020 मायथाइनि 2 मार्चआवहाय मोनसे मटर साइकेल रेलि खालामनो थि साखाफारा खालामदों दा बेखौ 2 जनाव स्टार्ट खालामनानै 2 जनाव फोजोबहैनाय थि खालामदों फुंनि 9 रिंगायाव पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिनिफ्राय खमैबो 500 मटर साइकेला स्टार्ट होगोन आरोबाव 1 जना हरिसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिनिफ्राय बेयावबो खमैबो 500 मटर साइकेला स्टार्ट खालामनानै उदालगुरि साब डिभिजननि आन्दाराव थानाय बर' बाजार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिनि खाथियाव थानाय गेलेग्रा फोथाराव फोजोबहैनो थाखाय थि खालामदों आरो भेरगाव साब डिभिजननि सिङाव थानाय दख'राफोरनि जि मटर साइकेल रेलि बेखौ भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा सिङाव थानाय गेलेग्रा फोथार बेयावहाय फोजोबहैनो थाखाय थि खालामदों दा बे मटर साइकेल रेलिनि गेजेरजों गाबोन बेखौनो दुलाराय बर' माहारिनि गेजेराव दुलाराय बिटिआरनि गेजेराव बा आसामनि आरो भारतनि गेजेराव मोनसे मेसेज होनो थाखाय थि खालामदों बेनो जाहैबाय थांनाय जानुवारि दाननि 27 खालार 2020आव भारत सरकार आसाम सरकार आरो बर'नि सोमावसारारि आफाद NDFB मोनब्रै हान्जा आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों जे मोनसे बिटिआर एकर्ड जाबाय बे एकर्डखौ बरायनानै सारा मुलुगाव मोनसे मेसेज मोनसे गोजोननि मोनसे मेसेजखौ होनो थाखाय थि खालामनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय मानो होनब्ला थांनाय गोलाव समाव जेब्ला दिनैनिफ्राय 32 बोसोर सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सोमावसारनाय बियो 2 मार्चनि 1987 मायथाइयाव जागायजेनदोंमोन बेखौ फोजोबनानै दायो बिनि मोनसे सोमावसारनायखौ फोजोबनानै फैबाय थानाय समाव जोंनि गेजेराव जाहाथे मोनसे गोजोन मोनसे आब्रुथिया फैनानै समाजनि जौगानाय आरो बिटिआरनि जौगानायखौ बा बिटिआर बाखिनि ओनसोलनि थाखाय मोजां मोनसे इनभाइरनमेन्टआ जाहाथे जोनोम जायो बे उद्देश्यजों जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गाबोन 2 मार्च 2020आव जोङो मटर साइकेल रेलि बा मटर साइकेल हान्जा सुरनायखौ थि खालामनाय जादों फैबाय थानाय जा BTC इलेक्सन बेखौ जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा बोसोन बायदियै जोङो UPPL हान्जाखौ आबुङै मदद होनानै जोंनि जा सरकार दानाय बेखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो मोनफ्रोमबो स्तराव जों खामानि मावदों बिनिनो जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मोनफ्रोमबो बुथ लेभेलनि UPPLनि कमिटिजों लोब्बा लाखिनानै जोङो खामानि मावगासिनो दङ आरो बेवहाय आङो जोंनि उदालगुरि ओनसोलाव थानाय गासै हारि माहारि बेयाव माने रायजो जानाय गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आङो गोरबोजों खावलायदों जे जोंनि मोनसे गोजोन आरो आब्रुथिनि आरो जौगाथायनि मोनसे सरकार नांगोनब्ला जोंनि UPPLनि हान्जाखौ देरहासार खालामनानै जोंनि
मोजां खुंगिरिखौ जोङो सायख'नो नांगोन आरो बै UPPLखौ देरहासार खालामनानै जोंनि गुड गभर्नेन्सखौ जोङो लाबोनो थाखाय जोंनि मोनफ्रोमबो हारिनि समाजनि मानसिफोरखौ UPPL हान्जानो भट होनो थाखाय आङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गुरैयै खावलायबाय।